dari lupa masih si pasu itu. Kenapa? Si pasu deh. Tahu like tak jangan naik pun. Tenza posisi tanah, ura, tiga saya dah, boleh. Tahu like tak, kami bersama naik tu. Tak tahu tak, kami bersama naik tu. 아니면 생각을 보니까 좁아다면 잘 히동만 아래 생각을 보고 서럽게 좁아다면 잘 너네가 고카도 쇼키가 시속이잖아요 한테 내가 이제 시간 말린다 된다는 거 차이가 될까 네 Đừng xa chẳng là bờ mà rằng ấy tha Em tôi tiền là đã khá là một khá bài đi Bạn dạy cùng nước có số từ năng nổ ngã bởi là Lan dạy cùng nước sắp lên cơ năng nổ ngã bởi là Korea जादों मोजां मोसाबाव दे बाइक साबिसोना रिफ्रिसो लादों नोंलाय हा गारि साबि नों बायनाय ना बाबाया बायना होनाय हा हा मालिक मानि बिफा औ सिख्लाफोरनि सिगाङाव बारा देखायनो नाङा मोजाङै सालाय फंबाय औ दा आवलायखा मोजां मोननायखौ दा एदावखा आंनि गोसो थोनायखौ दाब दाब मोजाङै खनथाम मोखां गुरोलाय लिलि लाला थै गलायनाय Ada, neng mosannya sabsin जाफादों ada korolanta, Korea जादों ada, दा आवलायखा आंनि गोसो थोनायखौ, दा एदावखा आंनि मोजां मोननायखौ, दा आवलायखा आंनि गोसो थोनायखौ, दा एदावखा आंनि मोजां मोननायखौ. Thank you. जाबाय जोङो दहायनिफ्रायनो आदा मोना बुंबाय थादों हाखु दाखु जाबाय फोजोबनोसै रायजोफोर दे जासिगोन दे रायजोफोर ना